ओइ मा खावदों नोंलाय मा खावदों नोङो थालिर फायखारि जाबाय बिजनेसानो थैजोब्बाय खांख्रिखलाखौ नों गासिबो सिफायजोब्बायबा थालिर गांखं दानफायदों नैबाव खांख्रिखला जानला दंमोन नाखौ सिफायबाय बियो दाखोर खालामजोब्बाय साफा खालामखादोसो नों ओइ नोरसिङाव आहा जानांगौ सामफ्रामबो दालिजों आलुजों दालिजों नाजों खांख्रिखलाखौ गारनोसै गारनाङा दोन जानानैथ' आंगायबाय ए औवाखौ फुदोलै सान्दुं गरम मोनाखै नों सान्दुङाव हा दे फिसालायाबो एसे मावहैफादो आयु सान्दुङावनो दसेबो थानो हायालै बियो आसरितसो दसे थानांगौबानो गरम जाजोबखायो आंखौसो नायहरदों ओरैनिखौबो लांफै गासिबो बे दुरुङाथ' मोजांसोमोनब्रा नों दुरुंखौ मा खालामनो नागिरखो दुरुङा सिलामजायो खानानै दुरुङा खेवनानै दोनफिन नांफिनगौ उनावहाय हा एन्जरा बासा लादोंमोननो बैयावहाय थालिर गोजौआव दाना दाननायाव एन्जर फिसायानो गोग्लैबाय दाना बेखौनो एन्जर बिमाया रोगागासिनो दंमोन आं नुस्लाबफैयाखिसै हा दानस'नानै गारदोलाय दा नङा दुरुङा नै रिंखौ हास'खाबानो जायोमोन ओरैनिया नैबेना ओरैनो खाथिना माबा नस्थ' जायोना आराम साबजों सुनानै दोनफिनबानो जायो औवायाबो बिराद गोग्लैहैसिनबायथ' बख'दो दे औ औवायावसो खाखानाय नोंदां दुरुङानो आंनाव नांफैगोनलै आंनाव नांगोन होनबाय आरो मा दे खुमब्रा जानला होदो बिजोंहाय जाला आयै खुमब्रा थायदोंमोन ओमफ्राय खुमब्राया अयनाय जासिगोन बे थायनाया दा हा ओइ हांगोमोर जानायनि सिगां नैबेखौ लांफैग्रो ए आं मावथारा आंहा दिनै क्लास दङ थाराव नांगोन दा कारेन्ट दङ ना मावथ'नो नाङा दोनथ' ओरैनो गायनाल' दोन नोंनि मुदुफुला हनै दा माबा औवाखौ नैबेखौ दाननानै सिदा खालामनानै दोनदो नों बे साइडनि थालिरखौ हाफायनो मोननांगौमोन थालिर गांखंखौहाय आरो मानो दोनबावखो नोङो नायलाय थारजों नांनाय जानोसैलाय जाथारबाय बरिया फैसे ओइ बेटा नों मा खालामदों ए दे औहाय दे दुगैखादो दे बा खुमब्रा जानला होदो होनबाय बे अयनाय जासिगोन ना खुमब्राया थायबायमोन र' लोगोफोरनिसिम खिथायनां दे खुमब्रा थायनायखौ खुमब्रा थायबायमोन जानला दा दानसै नो थार गोनाङाव माबा कारेन्ट गोनाङाव मा खोथाखौ मानिया बेलाय नै थायबायमोन नै थाइसे थायबायमोन नै ओमफ्राय नै बैयाव थाइसे थायबायमोन नै आद्रि नैबाव ओरैनो मानहोलाबायनानै दोनबायबा जानला होना होदोब्रा अननानै ओंखाम गोरलैजों जानो खुमब्रा गोमोन मोनो खोमा खोनाबाय दा नै जानला होना होदोब्रा अननानै ओंखाम गोरलैयाव खुमब्रा मोनजायो खोमा खोनाबाय
खोनाबाय नङा दा होनथोनाखैब्रा नोंखौ हाब औ खालामनो दे गाबोन फुंफ्राव दसे फुङाव सिखारखायोना फुङावनो दसे होब्रबानो जायो आं खामानि मावगौमायनि मिथिबाय होखानांगोन नोङो अयनाय जागोन नङाबा एथ' खस्थ' मानबाय बेस्रा मोनजागोन ना नोंहासो दोनदों माबाखौ खुमब्राखौ नोंहासो अयनाय जागोन दा बिदि खालामनाया जानला होनांगौ लांजोबदो गासिबो साफा नुलायबायना लोगोफोर नायलाय आयो बिराद खोमसिसि नुयोमोन बेलासियाव मोनायावहाय हारसिं थानो गिलायलायोमोन खोमसिसिनो बै थालिर मैखुनखौ आंनो माबाना होदोब्रा दानना होदो जानो ओरैनिखौ बै फिसा नैरैनिखौ मोनसे ओरैनिखौ मोनसे थाबाथ' थानो हाबायना बेवहायनो औ खोनाबाय आं मा होनदों बे थालिर मैखुनखौ दानना होदो होनदां जानो भाजि खालामजानो नैबेनि मोनसे फिसाखौबो दानदो बेखौबो दानदो बेखौ ओइ एफाग्राब दा लाबो गुसुं दाननानै लाबो गुसुं दाननानै लाबो नायलाय ओइ बे नङा आर लायबावदो बैखौबो ओइ नाय सिदा नों सिदा जायो लाबो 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 बिदि नस्थ' खालामजाया बेखौनो बायनानै जाबा बागोर मोना न'आव थानायखौ जानो रोङा नामा हावगोलैगोन बे हा दे दान दे गोग्लैथोंसै दे आयै मानो मोनसेबो दोनदा होनबा बियो थोद है दानलाजोब्बायहाय गोरलै गोरलामनो दे दानहरदो गोग्लैथोंसै जेबो नङा नों मानो गायदिया नों मानो गायदिया नों मानो गायदिया होनदां नों मानो गायदिया नैबेना आलदासोहाय बुद्धियानो दंफां गायनायनि फैसा मोनो मालाय हमथानो हायोबा आयौ हाबायबो आयौ एक्सपार्ट जोबबाव नामा दे डाइलग नै दंबावो थालिरा हनै गाहायाव बिगुर माबाफ्रा गारिजोबदो साफानो गाबोन नैबेखौ फुस्रांजोबनोसै आं फुङावहाय आरामनो फुबानो साफा जायो बियो अखा हायाबानो जेबो नङालै अखा हानायावसो जि जारला जायो फुबानो मा थाङो बियो दोंसे फुबानो थांजोबो जेबो नङा मुदुफुलाव नोंनि बानलुआ दाबो दङ नै मुदुफुला सिदा खालामनानै दोनजोबदो गासिबो हा खोनानो हा नङा दंफां फांसे फांसे गाय दोन औ